थाखो 9 आरो 10 नि इंराजि रावखान्थि बिलाइनिफ्राय चैप्टार 8 टेन्सनि सायाव मोनसे सोंनाय फिननाय लाबोदों। नोंथांमोना बबे टेन्सआव दङ बेखौ बुंनो हागोन ना? बिनि आयदायाव लानानै दिनै फैदों आङो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। आयदाया जाबाय I have promised to give him a book. आं बिनो गांसे बिजाब होनो खोथा होबाय। बियो मा टेन्सआव दङ बेखौ सायख'नांगौ। The present perfect tense. दा जाखां बिदिन्था। दानिया The Prime Minister will be arriving at Guwahati next week. गाहाय मन्थ्रिया फैगौ सप्तायाव गुवाहाटीयाव सफैगासिनो। बियो मा टेन्सआव दङ होनोब्ला बियो दङ The future continuous tense. इयुन जाफु बिदिन्थायाव दङ। दानिया थामआव दङ Rina was sewing when her mother came in. रिनाया बिमा फैब्ला सुथेबाय दङमोन। बियो दङ The past continuous tenseआव दङ गोदो जाफु बिदिन्थायाव। The lion is called the king of the forest. सिंहखौ हाग्रानि राजा बुंनाय जायो। बियो मा टेन्सआव दङ होनोब्ला जागोन The present indefinite tense. आथिखाल बिदिन्थायाव दङ। बेबायदिनो The hunter killed the deer. गलाना मैखौ सिथारदोंमोन। बियो दङ The past indefinite tenseआव दङ। The past indefinite tenseआव दङ बियो। He is being helped by his friend. बियो लोगोफोरनि दारै हेफाजाब होजादों। बियो दङ The present indefinite tense. आथिखाल बिदिन्थायाव दङ I have been writing a book on the life of Mahatma Gandhi. आं महात्मा गान्धीनि जिउ खौरांनि सायाव गांसे बिजाब लिरबोगासिनो दं। बियो जागोन The present perfect continuous tenseनि आथिखाल जाबो बिदिन्था। बेबायदिनो He had left before I met him. आं बिखौ लोगो मोननाय सिगांनो बियो नागारखांबायमोन। बियो दङ The past perfect tenseआव दङ गोदो जाखां बिदिन्थायाव दङ I had left. The train will have started by the time you reach the station. रेला नों स्टेशन सहैनाय लोगो लोगोनो खारखांगोन। बियो दङ The future perfect tenseआव दङ इयुन जाखां बिदिन्थायाव। दानिया बेबायदिनो We shall be returning home before evening. मोनाबिलिनि सिगाङावनो जों न'आव गिदिंबोफिन। बियो दङ The future continuous tense इयुन जाफु बिदिन्थायाव। एसेनोसै नोंथांमोननो आं दिनै बेखिनि सोंनाय फिननायखौ लाबोबाय। आंनि BRK चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालाम आरो नायलांबाय था। इयुनाव आं बेबायदि लाबोगोन।